today? Happy birthday! So लोगोफोर जों हस्पिटालाव फैदों दा भाङागोराव दाब्लिनि बिमाया गोसा जादोंमोन ब्लाड टेस्ट खालामनो दं जोंना नाथाय बेखौ उदै खालियावसो खालामनांगोन हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहाफिननाय थाबाय आरो लोगोसे दिवालीनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय नोंथांमोननिसिम स' दिनैथ' दिवाली गासैबो सेलेब्रेट खालामो दिवालीखौ ओमफ्राय जोंहाबो दिनै सेलेब्रेट खालामगोन एसे फिसा सेलेब्रेसन दं बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन सानबाय स' बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ नामा जोबजासिम नायलांदो आं नोंथांमोननो गासैखौबो शेयार खालामगोन बोरै जों सेलेब्रेट खालामो स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो स' लोगोफोर जोंहा हनै आदाया गायखांबाय थालिर बिफांखौ बिनि उनाव साथि दोननो थाखाय औवानि गन होगासिनो साइड साइडआव ओमफ्राय बेखौ मिलायगासिनो आदाया नायदो Hi. Beswa. Nay. Mana nih ke? So लोगोफोर जों दाना आदाजों आंजों साथि सावनोसै मोनाबायबो बेनिखायनो साथि सावनो स्टार्ट खालामनोसै जोङो नायदो नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोर साथि सावखांबाय नायदो जा समायना नुदों नायदो लोगोफोर मा नायदों जा समायना नुदों र' गोजानाव गाव Happy Diwali! Happy Diwali, लोगोफोर जोंनियानो माथो आंनो हरदे बाले मोनसे र' आं होनि र' आं होगो मोनसेला 1 minute मोनसेला मोनबाय मोनसे फुरि मोनसेला ini ada lagi lah. Roh kita dengar. Ini lang dapat ini, dah. Ini lang duduk ni. Oh, nih. Bersadang nih kakak. Deh. Urlang. Oh. Diwali. Kacau kan ada habkan deh. Happy Diwali. Nurna kau. Dah Happy Diwali dekat sebde. Happy Diwali. Happy Diwali. Ya balik. Oh. Wow. Tuh kau ini ada. Bisa beda tu sok. So लोगोफोर जों हस्पिटालाव फैदों दा भाङागोराव दाब्लिनि बिमाया गोसा जादोंमोन नालाय इसोरनि आब'आ बेयाव एडमिट खालामदोंमोन ओमफ्राय 15 दिनसो जेनेबा हस्पिटालाव दंमोन आरो ओमफ्राय दा मोजां मोनबाय एसे
ओमफ्राय 15 दिनसो लाखिनानै न'आव लांफिननानै सानथामसो थाना दिनै दा रिपर्ट लांनो फैलायदो MRI खालामदोंमोन दा MRI रिपर्टखौ मोनबाय दा जोङो निउर'लजियाव थांफिनसै बै मोनसे डिपार्टमेन्टआव एकदम सिरियास जाथारदों माने सुगाराबो बारा जादों स्ट्रकबो जादों ओमफ्राय दा एसे हामबाय मोजां मोनबाय एसे दा जोङो रिपर्टखौ लाबाय MRI खालामबाय ओमफ्राय दा जोङो निउर'लजि डिपार्टमेन्टआव थांगासिनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम स' लोगोफोर जों दा निउर'लजि डिपार्टमेन्टआव फैदों बेयाव दा रिपर्टखौ लाना देखायनोसै डक्टरनो मा जादों मा जायाखै सुगाराथ' एकदम 400 200 मोन ओमफ्राय एसे खमायबाय दा एसे थाबायनो हाबाय ओमफ्राय दा थांगासिनो दाब्लिया जा भिडिअ खालामदों लोगोफोर ओमफ्राय नै आब'आ नैबेनो माने आं आब' जायो आरो बेखौ एसे मोजां मोनबाय सिगां थाबायनोबो हायामोन ओमफ्राय दा थाबायनो हाबाय आरो नै आं फरायफैदों मेडिकेल कलेजाव रिपर्टआव जोंना मेरला जाबाय स' लोगोफोर जोंना खामानिया जाजोब्बाय ओमफ्राय दा जों मेडिसिन लायनो थांसै ओमफ्राय मोजां जानाय नङा मिथिबाय ब्लाड टेस्ट खालामनो दं जोंना नाथाय बेखौ उदै खालियावसो खालामनांगोन स' बेखौ दिनैथ' जानाय नंला उदै खालियाव फुङावनो खालामनांगोन आरो बेखौ उदै खालियाव ओमफ्राय ओजा गरेस्वरावनो खालामसिगोननो दाब्लिया बेखौ बे टेस्टखौ दा नैयाव जोबथ'बाय आरो जों दा न'आव थांनो हासिगोन दा मेडिसिन लायनो थांगासिनो फार्मासियाव जा मानसि स' लोगो सासे फैदोंमोन गुवाहाटीयावनो थायो बियो बेयावनो फरायो स' बियो दा थांफिनसिगोन रुमाव बेनिखायनो जोङो बेखौ माबा मोनसे जाहोना हरग्रोनोसै जोंबो साहा लोंबाय बेनि उनाव जोङो दा थांनो समाव मोजां मोनसे रेस्टुरेन्टआव हाबलांनाय माबा मोनसे जालांसै आरो लोगोफोर खामानिया जाजोब्बाय दा न'आव थांसै जोङो गासैबो बेनो आब'आ दाब्लि बिमा ओमफ्राय दाब्लि जाजोब्बाय गासैबो थांसै ओमफ्राय दा बेमारिया जेनेबा मोजां जाबाय एसे दा खिन्थु सिगाङाव 15 दिनसो सिगाङाव माने एकदम हस्पिटालाव एडमिट जानो गोनां जादों एकदम सेन्सलेस माथोबो होनो हाया बिदि जादोंमोन आरो थाबायनोबो हाया ओमफ्राय दा मोजां जाबाय 15 दिनसो लाखिदों हस्पिटालाव स' रिलिज जानानै उनाव न'आव लांबाय बिदिनो मेडिसिन होबाय दा मोजां जाबाय आरो दा थाबायनोबो हाबाय खिन्थु आगोलाव थाबायनोबो हायामोन जेबो हायामोन दा मेडिसिन लाबाय थादों सुगारनिबो मुलि जागासिनो दा बेनिफ्राय दा जों थांसै आरो मोजां जानायखाय दे थांदो दे नोंसोरो मोजाङै थांसै बिथांमोना आंबो बेखौनो खावलायो ओमफ्राय नै आरो बेखौ जोंहा लानोसै जोंनि बाबुलायाव गोसो गैयामोनलै आंलाय जोंनि कमेडि सिरिसाव बेखौ लानोसै जोङो लोगोफोर थांगासिनो न'आव गासैबो खामानि जाजोब्बाय इउटुबार गोजा मानसिफ्रा सामब्राम खुमब्राबाबो खिथि लाबाय थादों आंना मोखांखौ इउटुबार गोजानो मालायसो दामि इउटुबार दामि नङा बिराद खम दामिसो बेनोथा बाय बाय स' लोगोफोर जोङो फैयै सांसारिनि बे बाजै हटेला बेयाव हाबफैबाय माने बाजै बे रेस्टुरेन्टआव हाबबाय आरो जोङो माने ओंखाम जादिया जोङो फास्ट फुड माबा मोनसे जानो होननानै हाबबाय नायदो जा गुवारखा जायगाया लोगोफोर थांसै आं जाजोबनो हादिया mau kopi lang naman bra. Gimana mas? 40. Logoफोर जाखांलायबाय खमला लादों सान जानो
थांबा दा न' दे अ हामा मोना र' स' लोगोफोर फाइनेलि मोनफैबाय दाब्लि मोन्दाव मोनाखाबाय बेसेबां जाखोथाय 4टा बारबाय आरो 4:30 जाबायदां आरो थांबावनोसो दंबावो हस्पिटालाव एबार आं थांथ'नाय जानाय नंला दाब्लियासो थांगोन ओमफ्राय नेक्स्ट फ्राइडे खालि थांनो दङ ओमफ्राय दाब्लि मोना थांसिगोन आरो आंना टिउसन दङ ओंखायनो आं थांनो हाथ'नाय नंला दा लोगोफ्रा आं न'आव थांगासिनो दा ओमफ्राय थांदो हायो लागि फै थांलाय जिले मोनखाबाय थांसै हायो लागि ससे फागोजाना लाखिदो मानांगौ दा आङो दुब्लिजा न'आव थांसै ओमफ्राय पेसेन्टआ एसे मोजां जाबाय नालाय आब'आ दाब्लि बिमाया ओंखाय दाब्लिया एसे खुसि जादों एसे माने मिनिदों आरो आगोलनिख्रुइ सिगां एसे टेनसनाव अभियासलि बेमार जाबाथ' जेनेबा गासैबोथ' दुखुआव थागोन स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों अननानै खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट्स खालामना जायफोर चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय जाय अलरेडि खालामखादों थेंक इउ स' माच स' बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै ओमफ्राय जोङो बुधबार खालि नेक्स्ट माने वेडनेसडे खालि शुटिं खालामगोन बाम्बुलानि नेक्स्ट एपिसडनि स' नोंथांमोना नेक्स्ट एपिसडखौ नेनानै थाबैनो नुनो मोनगोन आरो लोगोसे सेकेन्ड हेन्ड हिन्जावनि पार्ट 2खौबो थाबैनो जोङो शुटिं खालामगोन स' नोंथांमोना रेडि जाबानो जाबाय नायनो थाखाय स' बिदिब्ला टाटा बाय बाय लाभ इउ